न' सिङाव हाबजोबनाय हाखौ जावगारगासिनो दङ मिरामिस मोनजालाबो गोजोननाय दङलै बिदिबायदि समावहाय ना बेदरजोंथ' खोथा फैले जों होनोसै नै बेहायनो स्टार्ट खालामनो नागिरदों তেওঁলোকে যিখিনি পাৰে নিজে লৈ যাব এতিয়া আমাৰ খিনি ইয়াত যিমান আছে এইখিনি তো লৈ যাব Malah sedih mana? Sudah dikali. Ayo, sudah. Hello everyone, welcome back to my Son of Bodoland YouTube channel. Dini dong logofor bijini tribal leasing, jini Ombritni dabayaw dong. Nonthangmona gobangino bebaयदिनो donate खालामबाय सोरबा बुस्थुफोर बेसादफोर हरबाय गानग्रा जोमग्रा सि बायदिसिना ओमफ्राय मेनलि दाख्लै जेसेबांनाखि donate खालामबाय फैसा होनानैहाय थेंक इउ सो माच गासैनिसिमबो होमबा जों दिनै ओंखारबाय जों गुवाहाटीयाव थांगोन गुवाहाटीयाव माने दिनै गासिबो आइजोबगोन जों 9टा क्लाब गासैजों जोङो बेसेबां हायो बिनि एमाउन्टखौ आं टटेल एमाउन्टखौ आं एसे उनाव बुंगोन जों दिनैहाय गुवाहाटीयाव ओंखारगोन ओमफ्राय माखासेयाथ' दा लागासिनो दङ जोंनिया प्रेसिडेन्ट आब्रानि प्रेसिडेन्ट बिथाङा गुवाहाटीयाव दङ बिसोरो अलरेडि दा माखासे बुस्थुखौ बायजेनबायानो ओमफ्राय जों थांनानै पेकिं खालामगोन आरो दिनै बायजोबनो गाबोन बायहैबावगोन शिबसागरनि थाखाय बिसोर डनेसन लाबोदोंनो माहायनि होनदों बिजनि गासिबो पानबारि बिजनि अके जों लांफागोन माने बेखौहाय थेंक इउ दे दागाव जायगा थोले चलो आब्रा शिबसागर नहीं शिबसागर चलो हेल्प सेव लाइफ्स इमरजेंसी फ्लड रिलीफ डोनेशन बाजै हटेलाव बक्स दंमोन बेनो 6 माइलावहाय बेखौ बिबेकआ बानायना दोन्दोंमोन लांनो फैदों 4000 अके बारा जाबाय सानथामसोल' जादों It's a tea time now. Eसे साहा लोंनो लाखिदों बेहाय जोङो दा नगाव दङ ओमफ्राय ससे थांब्ला काजिरङा मोनगोन Here we are साहा लोंनो लादों गारियाबो कि गाज्रि जालादि जायगायाव गाज्रि जानांगौद्रा ओइ मा जाखो गारिया मा जाखो हासुङानो गावबायनो गारिया बेनो गावदों बेवहाय गावजोबनानै सेस थिङा खावला सिबला दाबो मानसियानो जाखागोन ओरै थाखुमाना थारा ओरै थाखुमाना था गावबो एसे थिग जानांगौलै जोंनि माथो जेबो जाखायनाय मानसिबो जाहरनाया बेनिसो जादों सुवा सुथिया बारा ना दा फैबावदोंसोमोनलै जों बेखौ बिदि जागोन साननानैनो मालायनो गारियाखौ उद्राय होगारदों निसा खथा आगर जन सुरियासो जेल' खायसे एकबार खावना लाबोदों नैलै नोंनि न' सोंदों खिथादोरा नोंनि न' सोंदों नै बानायग्राया अ खावनायाव बिराद गोरोंलाय सालायनो ना इमारजेन्सि दानोसो हास'ना लाना फैबाय सिखावनो नायलाय नेग्लायनो हास'ना लाना फैबाय साफागुरिथ' साफागुरि दासो सोनांगौ जाहैबाय দিব লাগিব তেল দিব লাগিব সেইটো যাব আছে মটৰ আছে তেলা দङ नोंनियाव তেলটো মানে থাকেसो आधा घन्टासो नांबावगौ दाबो जरहाट मोनहैनोहाय ओमफ्राय ओरै माखासेया थैजोबबाय होबायलै गोथै बायदि गासै गैला
एक टाका दिया जा भगवानर नाम हाजोदो गारिया जाफिनबाय नालाय रा एफाले ono kenapa kemurah katapli sehuyबाय जरहाट दा रुमाव थाङो ससे थांबावनांगौ ओमफ्राय माखासेया गारि गंसे उनाव दङ ओमफ्राय गारि गंथाम उनाव फैबावगासिनो दङ गुवाहाटिबो मोनाखै दाबो जोंनि मनज दाबो फैगासिनो दङ हेल' एभरिवान गुड मर्निं जों दिनैहाय जरहाटनाव दंफैसै हराव जरहाटनाव थादोंमोन दा जों जरहाटनिफ्राय ओंखारबोबायनो ससे लामा दा ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों हरावहाय बिराद लेट सफैदों उन्दै माय 3टा जाबाय ओमफ्राय बाद बाखि मानसिफ्रा 4टा सोरबा 6टा बिदियाव सफैजोब्बाय आरो दा ससे लामायावहाय एसे माबा खालामगासिनो दं जों बेनारफ्रावहाय थिक खालामदों जायाखै दे ब्रेकफास्ट जाना लानो र' हाब सालथे मादो आरो जाफैबावबाय नों दं ब्रेकफास्ट खालामखादों चलो ब्रेकफास्ट समान रानलायना जालै दावराव खालामनाङा बांसिन खमसिननि दैबो गैया दैबो गैया जेबो गैया माने स्लाइस दं दैबो गैया होनदों आं रुथिना मा होनोमोनलै गोदो आबैमोना बेखौ केमेरा ओरै नुनानै होनबावो रा लानो थोनबाय थानाय गावखौ देलै लासिन होनखायो आंखौ नुवाखै नालाय नोंरा साफायलायनांगौ जाखो ओरै फैदेरलायनांगौ आंखौ दुथोरा दे थांगासिनो दङ मोननो खाथिल'सै बारा गोजान गैला बोराया लेट फैनानैहाय ओरैबायदि जाबायनो खेबसे गाखोदों खेबसे गाखोनो इयो 5th फ्ल'रसिम थांलाय फैलाय खनब्रै रावजोंबो फन हमजायाखै गोसो जाना हमखागोनलै आंथ' गोसो जाना हमाखै आंनाव खेबनै बुदोंमोन आं थाल मोनाखिसै ओमफ्राय सोरनोबा बुबाय ओरैनो बुजोब्बाय बयनावबो फन रावबो फन हमाखिसैनो आं फन हमनानै खोन्थाहराबानो गोदाव सोराव माबायाव बाहेरायाव दुबायमोन रायसो दखान फ्ल'रावहाय बुस्थाबोनानै अरुणाचलनिफ्राय फैनायानो सफैलायबाय ओमफ्राय बे खाथियाव थानानै उन्दुनायासो दाबो सिखार रोङा 7-8थासो गारि दङ ओमफ्राय जोंनि लड गारि माने माल गारिया सफैयाखैनो सफैबाय अर्डारा माने जों दस्रा जायगायावसो हरदों खाथियावथ' गैखालायनो बेवहाय माबायाव शिबसागरावहाय जेबो बुस्थु जायखालिदा बिसोरो लड खालामनानै लाबोबाय नोंथांमोन दसे उनाव देखायगासिनो दङ बिसोरखौबो जों सफैबायानो नै दा शिबसागराव ओमफ्राय ओरैबायदि नुबोदों जों लामाफ्रावहाय लामाफ्रावनो माबा प्लास्टिक तिरपाल खानानै थानांबाय आरो ओरैबायदि अबस्था नै फार्मासि सिङावनो बस्थासो जाबनांलायबाय टाउनावबो बिदि जाजोबखाबाय सफैबाय नै बेहाय माल गारियाबो दंफैसै जोंनिया ओइ टाकला दखानफोरनि अबस्था बिदि जाबाय नै फार्निचार माबा माबि सफा बायदिसिना उन्दुग्रा माग्रा सिङाव सेस डेमेज जाजोब्बाय जों बिराद गोथौआव खालामगासिनो दङ अबस्थाफ्रा लामा बेबायदि जोंनो एकदम बिदिनो थाजोबनांनानै दं बेसोरखौ बिसोर दा खाब्ला नायो गारि नुब्लानो माबा मोनसे मोननो खोमा बेबायदि आसायाव जोंनिया माला बेनो नै ट्राकआवनो बाद बाखि गारि सिङाव जोंनि गारिफ्रावबो दङ एसे मेन बुस्थुआनो बेहाय दंजोबो माइ गायग्रा हा माबाजोबमोन नै दुब्लिजोबमोन ओरैनो न'आ नै सेस सिलिंखार दुखुनांथावलै आयो बेफोर न'जोबमोन नै गासिबो गोदोजोब्बाय थांजोब्बायलै बेफोर नै गामियैनो हेल' सेस जेबो गैले नै दे फबजोब्बाय न' सिङाव हाबजोबनाय हाखौ जावगारगासिनो दङ
न'फ्रानो फुल जाजोबबाय नै बिदिनो फ्रि कल वाटार बिसोरो बे माबा होफैग्राफोरनोहाय फ्रियाव दै लोंहरनो सेलायलायखायले हनो बेखौ रानगासिनो दङ नै ट्राक लानानै बिदि रानो आरोखि लामायाव रानबाय बाल्थिं मोनबायलै बाल्थिं मोनबाय सेलायलायखायोलै गोजौसिनावसो बानायनानै थाबाय बिसोरो नै केम्पखौहाय सिन्था खालामनांगौ गोनां ना मालाबा हरनि समाव उन्दुफ्रुनायावनो फैबावब्ला गोजौ गोजौआव बानायनानै थाजोब्बाय बै न'नि अबस्थाया मा जानांगौ जाखो लामायानो गैखालै नै थुद' नानि थुद' न' सिंखौ फोसाबगासिनो नै जाले हायानो हाबनानै थाजोब्बाय दा बेखौ गारजोबदो हाबा ओरै सोरबा होफैबावलायबाय नै खाथाफ्रालाय मा स्टुडेन्टफोरनि थाखाय ना माबा माबि लेखा डकुमेन्ट होनांलायसिगोनदां बेबा माबायदि जाखो जाहोनायाबा फ्रि दां लान्च फ्रि दायो मिरामिस मोनजालाबो गोजोननाय दङलै बिदि बायदि समावहाय किसुमानथ' ना बेदरजोंथ' खोथा फैले एकदम 6टा ওলাইছিলে ন बिसिबां गिदिर बिखरनावहाय जुदि ओंखाम खबरसे मिरामिस मोनजायोब्ला দুটা থাকিলে बेखौबो गोजोननाय दं आरो এইফালে 3টা ओरै जोंनि न'आ नायबावदो नै वन बिस्किटটো নাম গাড়ীটো গাড়ীহে যাব দিয়া নাই মানুহটো যাব দিয়া এই গাড়ীখন আমি সেইটো ট্ৰাকখন খোজকাঢ়ি যাম বিটিবু যাই মানে ইয়াৰ লোকেল হয় এওঁলোকে যিখিনি পাৰে নিজে লৈ যাব এতিয়া আমাৰখিনি ইয়াত যিমান আছে এইখিনিতো লৈ যাব সেইটোৱে কৈ আছে তেওঁবিলাক যিখিনি আহিছে এইবিলাকে লৈ যাওক বেলেগ চিন্তা কৰিব যিখিনি আহিছে মানে দূৰ হল নিব নোৱাৰে নহয় আৰু মানে কি আমাৰ গাঁৱৰ 40-50 আগত গৈ পেলাই এটা মানুহৰ ঘৰত আছে তাতো সেই মানুহখিনি খাব চাব কষ্ট হৈছে ঠিক আছে সেইটো এড্ৰেছ লৈ ল'ম বাৰু গাড়ী যাব তাৰলৈকে যদি হেৰি হয় তেনে ড্ৰাইভাৰ বস্তু লৈ আগত আছে খানাখন পাৰ ঠিক আছে হ'ব সেইটো এড্ৰেছ লৈ ল'ম এই পাৰ্টি जों होनोसै नै बेहायनो स्टार्ट खालामनो नागिरदों फैलाव औ इनोभानि साबिया नोंसिनाव दङ औ सोर नांगौ ক'ত আছে ইয়াত অ'কে মানুহখিনি এটা জেগাত দুটা আপুনি পেন মোৰ পেন নাই চাবোন কেইটা কেইটাকে দি কৈ দিয়ক 3টা মান আৰু দিয়ক দাদা এইটো কাউণ্ট কৰক
Sip. Oke, ada minister program dong, kawan dunia. Datang ke sini, om berkenalan kawan ini masuk lingkungan ini. Biarlah hilangnya jauh, datang nih. Belsa, Sarai, tahu, Chelsea, Penal, baki itu nih, kabus terus. 30 चालू लाओ बस भाई मतलब सद्दी ना सुरा खेले अयो सुरा खेलो ओदिन दालुसन गाबुन बेलसा बाल्टिं जानुदों नोंथांमोना बेखौ नायदों बेहाय जोङो 34टा फेमिलिनि थाखाय खालामदों बाल्टिं गासै बेफोरखौ लानानैहाय मोनसे फेमिलियाव 2000 नि देरसा जाजोबोलै ओइ मोनसे माबा मा होनो क्लिनिं ड्राइभ लादो गांजिमा गेट UMC निफ्रायहाय जों बेखौ थाबैनो रायलायखादों बेफोरखौहाय साफा खालामबाय जोबनांगौ बेखौ दोनफैथ'दोंसो बेखौ गाबोन गारि फैयो नोंसिनाव दोनबाय दायथ'खौ नङा जोंना दाख्लै गोसोआव ला गारि फैगासिनो दं दे जाबाय আমাৰ 34 এতিয়া যিটো ললে এইটো আচ্ছা আচ্ছা सिगनेल बस्ती मोनखानानैबो बुफेदिखायो सोरबा सोरबा ओमफ्राय सोरबा सोरबा जेनेबा जोंथ' लिस्ट लानानैसो होदों नालाय गावसोर मोनथावनानै बिसोर बिलाबायफैयो बेलेगनि फैनानैहाय आदा इटानगरनिफ्राय फैखादों नों इटानगरनिफ्राय फैखादों दा इटानगराव थायो आदाया जोंथ' बड'लेण्डनिफ्राय फैबाय ओमफ्राय इटानगरनिफ्राय फैबाय बेहाय डनेसनाव माबा मदद होनायहाय फैनाय औ एसे गोबां खयजनसो फैदों जों जों 30 प्लासआनो जाहैबाय बयबो बाजैनिफ्राय फैनानैहाय 30 प्लाससो जाहैनाय दं आरो थांफिनगोन दिनै थांफिनो माने खालामगोन खालामगोन ज'नो जेराव साफायो बेहाय ज' दा बांसिन रायलायगोन आदा महाय जाबाय दे थिग जाबाय नोंसोरबो गाखोथाखादो मा ओरैनो थारमाने बुस्थुआ बोरै माखासेखौ माबानानैहाय माखासेखौ बिसोरनो होलांनोसै सुखाबा बिसोरो नायनानै हैथोंसै दिनबाय आवगायनोसै दा औ जों आवगायनोसै मोनखानायफ्रा बिदि बखायोरा बेखायनोथ' माखासेखौल' जों बुंजोबले जों अफलाइन रायलायनोसै नामा आरो साननाय मिलायजोबखाबाय दा औ ओमफ्राय गामिफ्राव हाबनानै जोङो मोनसे मोनसे आराम राननो हायोबालाय मोजांमोन औ बेयाव आरो बयबो बियो बयबो मायो सोर मोननाय सोर मोनै दहाय मिथिया नोंसोर रायलायनायाव मा होनना थांनो मोना थांमोना होनदों पुलिसजों रायलायदोंमोन जों लामाबो बानायदों लामा बानायदों दा जों प्रमिला मेदाम दंफैयो दंफैयोमोन थांबाय ओंखारलांबाय थांबाय ओमफ्राय नोङो दा चिफ मिनिस्टार फैगोननो ओंखायनो माने लामा बानायगासिनो हाबोआखै थेवब्लाबो जों लाबोनाय हिसाबै होलांनो हाबाय गोजोननाय थाबाय माखासे दंबावो जों 160 फेमिलिनि थाखाय बानायदों जों दा जास्ट 35 फेमिलिनोल' होदों जों हा आंखौ ड्राइभार होनदों हारसिं गाखोनाया आं रालिलै चलो बे बेलेग गामियाव जों मोनसे गामिनिफ्राय बे गामियाव फैबावदों लाइन थाजोबनो दङ সাবুন পেন্টি দিয়া হৈছে না দিয়া আৰু এটা দিয়া সাবুন পেন্টি দিয়া হৈছে এরা বসে রে ওরে ভিতরে আমা না বেটা কোনছিলা হ্যাঁ Zbera, yang kawak sini. Oh, no nih bubu. Siapa kak?
ঐ তোৰ চুলিটো কি টোটেলি নাহে নেকি নাই মই গান্ধী যে नाम तो सुना ही होगा मेरा बहुत सुना है बहुत सुना है ओ लियोडा ओ आदा लियो बराय आंनि गारिनि ना सोरनिबा गारिनिरा चलो लामाया बिदिमोन नै एकदम लामा गाज्रिसिनाव थांबावगोन जों दा दे आओ बाय गारिनि अबस्थाफ्रानो बिदि जाजोबनानै दङ एस सिलिंखार साइड देबाबो थाथेल' नाजावखायोलै सोरनो होलांजेननाय सोरखौ होआलासिनो थांनाय दै बथलबो थोले बहाय सेरलायजोबसो दै बथल बानब्लाबो आथिं सुनो जाखिलैनो एसे बे सिगाङावनो लाखिजोबखायो दिनै उनाव मोनहैया ओमफ्राय लाखिजोबखानायसैलाय दा होलांलाबायजोब्बाय बेस्रा बुरिया नाजाबाय दङ नै है अन्थाव बाथाव ओइ मोनथारथों मोनबाय आयै बेस्रा होदो मोननो हासिगोनदां हंगार end of the day Good evening, everyone. It has been a very beautiful day. আৰু যোৱা আমাৰ ফালৰ পৰা আমি প্ৰিপেৰেশ্যন কৰি আছিলোঁ যোৱা 2 সপ্তাহ পৰা তো ফাইনেলি আজি হৈ গ'ল we wanted to visit the villages হোম ভিজিট কৰিব বিচাৰিছিলোঁ কিন্তু অৱস্থাই তেনেকুৱা হৈ গ'ল য'ত আমি স্পেচিয়েলি চুকাফা আৰু এলাদে আহিব নোৱাৰিলে যেতিয়া আমি কমিউনিকেশ্যন কৰিব আৰম্ভ কৰিছোঁ তেতিয়াৰ পৰা তেওঁলোকে আমাক বহুত হেল্প কৰিলে এণ্ড উই আৰ ভেৰি গ্ৰেটফুল এণ্ড ফ্ৰম আৱাৰ ছাইড আমাৰ ফালৰ পৰা উই লাইক টু show our appreciation to our like অহা কাৰণে বহুত ভাল লাগিলে Today it seems to be his birthday also. Sweet 16. Yes. Correct. Party apa ho gaya? पूरा खाने की आगे समझ ya biasa ini Hemda Hem bhai. oh Hemda hey masuk apa plan ini boy ada main man viral bro election kali bodo everyone thank you namaskar Ready sir, ha? Borosa Only female in the team. oh Borosa It's okay. Borosa Overall, I don't know video. बहुत कष्ट हुआ है
অক্ষয় একদম মেন অক্ষয় কুমাৰ 360 ডিগ্ৰী কিক মাৰিব গ্ৰাফিক্স আমাৰ ল'ৰাবিলাকক বহুত দূৰৰ পৰা আহিলে আহি পোৱালৈকে আমাৰ 2 দিনমান লাগিছে আৰু গৈ পাওঁতে আকৌ 2 দিনমান লাগিছে ভাগৰ লাগিছে we would like to say thank you once again and we will take our leave আমাক ৰখাব নালাগে আৰু ৰখাই লাভ নাই আমি thank you দেবিদা কিবা ক'ব Thanks everyone for coming to Sibsagar. So we are very pleased. মানে তোমালোক ইমান দূৰৰ পৰা আহিলা যে মানে এজ এ ব্ৰাদাৰহুড না তো ইমান মানে ফ্লাড ৰিলিফ দিবৰ কাৰণে আহিলা so it's a very big thanks for every club from Abra. কি ভাল কথা ক'ব আমাৰ প্ৰথম চবকে নমস্কাৰ ভাল লাগিল ইমান দূৰৰ পৰা আহিলে আছে না মইতো ইমান মানে ক'বলৈ নাজানো প্ৰথমে থেংক ইউ ছ' মাছ আৰু ব্ৰাদাৰহুডটো সদায় থাকিব মানে আমিও শিকিব পাম বহুত জুনিয়ৰ ইনস্পায়াৰ চব ডাঙৰ ককাই আছোঁ ইমান শিকাব ইমানে শিকিম ইমান কাম কৰি আগবাঢ়ি যাম থেংক ইউ Arey, photoman. Hello, good morning. This is a day 4 video. जों खाथिसिगोन दिनैहाय शिबसागरनिफ्राय बिनि सिगां नोंथांमोननो जों माहाय दंमोन बे देखायनो थांनि र' मालिकजों एसे रायलायनानै मालिकआ जोंनि लोगो जोङो दा जरहाटआव दङ जरहाटनिफ्राय ओंखारगोन जों दिनै गुवाहाटि ओमफ्राय डाइरेक्ट न'आव जों ओंखारनोसै लोगोफोरनै जों दा जरहाटआव मोनसे रुमाव दङ सासे लोगोनि एन्ड लेट मी इन्ट्रडिउस द अनार হি ইজ নন আদার দেন ইমরান আমার বন্ধু হয় ভাল বন্ধু আমি ইয়ার কি হোমষ্টে বুলি ক'ম ন আমি তাৰ হোমষ্টেতে আমি 2টা ৰাতি ৰেষ্ট ল'লোঁ আজি ওলাবলৈ ৰেডি হ'ল ৰুমটো বহুত ধুনীয়াকৈ ইয়াতে বনাই থৈছোঁ আমাৰ কাৰণে 3টা ৰুম আছে এটা এইটো बुस्थुआ जों थानायखायसो इदि जादों आमी थाखार खारने एनेखा हल आरो बहुत ভাল रुमथु उन्दुनो मोनब्लानो जायो नालाय ओंखायनो इदिनो आरो जोंनिया दा गोसोबायदि बेफोराव जों उन्दुलाबायदों जों गैयाब्लाबो 10-12 जन उन्दुदों स' इमरान কিবা ক'বলৈ বিচাৰে মানে এইটো হোমষ্টে নতুনকৈ অপেনিং কৰিছোঁ জাষ্ট 3 ডেজ হৈছে তো সেই আৰু অপেনিং কৰিছোঁ কাৰণে আৰু ৰাইডাৰ্ছ वगैरह যোৰহাট হৈ যাব মেইনলি ফৰ ৰাইডাৰ্ছ মানে নৰ্থ ইষ্টৰ কোনোবা জেগাত যাব বিচাৰিছে আৰু যোৰহাট হৈ যাব বিচাৰিছে তো মষ্ট ৱেলকাম মানে এইটো একদম ISBT ওচৰতে আছে 500 মিটাৰ্ছ ফ্ৰম ISBT তো ইয়াত থাকি ভাল পাব চ' আহিব হোমষ্টেৰ নামটো যোৰহাট চেৰিনটি হোমষ্টে Yes. So this is the perfect homestay for the riders, especially. You guys come here and take rest. এই গোটেইবাদী সমাজ চবে নিজে নিজে মানে বনাব পাৰিব হয় নে নহয় চা দিছ ইজ দ্য কিটচেন উমাৰ ভিতৰত আছে আমাৰ গাহৰি বনাই খাব পাৰে ভালকৈ ধুনীয়াকৈ এণ্ড থেংক ইউ আমাক মানে বহুত কমতে দিছে পুৰা ডিছকাউণ্ট দি দিলোঁ আৰু আমাৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাছ দুইদিনৰ পৰাই আমাক গাইড কৰি আছোঁ ভালকৈ আকৌ আহিম थैंक यू स' जोंनि प्लाना साक्सेस जाबाय ओमफ्राय जों दिनै बेनिफ्राय ओंखारसिगोन जों दा थांनो रेडिखौ बिदाय लागोन ओमफ्राय जों बेनिफ्राय ओंखारलांसिगोन बेनाव फिउ वर्ड्स जोंनि मिशनारि साक्सेस जाबाय हेल' सालाम नमस्ते आरो जों क'क्राझारनिफ्राय फैदों ओमफ्राय जा अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएसन क'क्राझारनि दं उदालगुरि दं बाक्सानि दं चिरांनि दं बङाइगावनि दं ओमफ्राय जों 9टा क्लाब मिलायनानै जाखिनि हायो बिसोरनि थाखाय जोङो शिबसागराव फैदों दायो जरहाटआव दंफैयो मैया जों अल डे एक्सुवेलि रिलिफ वर्कआवल' दंमोन ओमफ्राय जोंनिफ्राय बहुतखिनि बुस्थु होनाय जादों मानो होनबा कयेकटा जायगायाव माने गभर्नमेन्टआ सहैयाखै आरो गभर्नमेन्टनि रिलिफआ सहैयाखै दा बे जायगाखौ जों थांनानै फैदों मोजां मोनदों बिदिनो इउनिटि जालायनांगौ आस ए राइडार्स वी आर अल इउनाइटेड आस ए हिउमेन बिइं वी शुड अल बि इउनाइटेड वी शुड वर्क टुवर्ड्स पिस and justice and we should be united always and we should work towards peace. Jai Hind. Thank you. Before concluding, let me introduce our president of Abra and let's have a few talks with him. Ada, missionary success
ओमफ्राय जों दिनै थांफिनसिगोन एनिथिं इउ वुड लाइक टु से आदसा जिथु दै बाना जादोंमोन शिबसागरावहाय बे बिदि थांनाय 60-70 बोसोरनि सिगांबो जायाखैमोननो बुंनो थाङोब्ला ब्रह्मपुत्रनि बुरलुंबुथुरनि ओरैहाय साहा ओमफ्राय ओरै खोला इउजुलि माबा दै लोमनाय दैबानाफोरा बे नर्थ बेंक ना नर्थ बेंकसो जायोमोन आरोखि दा ओरैहाय साउथ बेंकथिं बिनिखायनो जिअ'ग्राफियाबो बिदि जेब्ला दै बानाया जादों एखेबारे दैयाबो ओंखारनो हाया ना बेनि थाखायनो मोनसे सिटुवेसना एसे मा होनो दै लोमनायनि सिटुवेसना ओमफ्राय मानसिफ्रा कप आप जानो हायाखै आरोखि माबोरै मा खालामनांगौ बेनि थाखायनो खस्थ'खौ बांसिन मोनदों बिसोरो दा जोंबो जि हायो जोंनि मटर साइकेल क्लाब जिथु आब्राहानि अल बड'लेण्ड राइडार्स एस'सिएसन होननाय मोनसे माबा दङ फरम दङ बिनि गासैबो प्रटेक्टिभ क्लाबफोरा गावबा गाव रेसपेक्टिभलि फान्ड खांनानै बेयाव होफैनाय जादों आरोखि फैनानैथ' बिराद मोजां मोनदों जेनेबा बिदि नुफेराखैमोनबो जोङो ओमफ्राय मानसिफोरजों जों रायज्लायदों इन्टारेक्ट खालामदों लोगोसे साफ साफाय सेनिटेसन आइजेननि बुस्थुफोर होदों ओमफ्राय जों मटर साइकेल क्लाब हिसाबै जेसेबां हायो बेखौ सेस्था खालामबाय आरो गोसोआ गोजोननाय मोनदों थेंक इउ जों सिगां नायसै होमब्ला फैबाय थादो लामाफ्राव माबा लोगो मोनलायनो मा औ फैबाय थादो जों एसे थांबावनो नागिरदों ओरै साइडआव बयबो आद्रा दङ नामा दैबाना दे दा फैबाय दे जों सिगांबाय दे ओमफ्राय दे दा फैदोंसै जों सिगांबाय नोंसोर दा फैदो दे औ दा फैदो नोंसोर फैदो मोजाङै दा नब थेंक ইউ ই আমাৰ এজন আৰু মেইন মানুহ ই মানে বহুত হেল্প কৰিলে আমাক ইয়াত হোমষ্টেত বনাই আছোঁ আৰু কোনোবা যদি আহে জোৰত আহিলে একবাৰ ফোন কৰিলে কণ্টেক্ট দিছমেন থেংক ইউ ওলাইছোঁ দে जों फैयै फैयैहाय दा नै नगाव बारबोजोब्बाय ओमफ्राय गुवाहाटियानो मोननोसै एसे दंबावो फिसा दङ गुवाहाटि मोननोहाय दा फंनैसोल' खोथा बुंगोन आं गोलाव जाखाबाय नङा ओरैनो जों जेसेबां होबोबाय बे गासैबो जोंनिफ्राय ओरै नंजोबा जेरैहाय नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखाबाय जों गोबां मानसिनाव ओरैहाय जों बिबाय बायहैदों बा सोरखौबा हाय हेल' बुंनानै फनफ्रावबो जोङो ओरैनो शेयार खालामदों माखासे सिनायनाय मानसिफोरजोंहाय दा नोंथांमोननि हरनायजोंसो जों नैबेखौहाय दा साक्सेस खालामफैनो हाबाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना फिउचारावबो उनफ्रावबो माबा मोनसे नांगौ जायोब्ला जों बेवहाय बेबायदिनो हेल्प खालामगोन होननानैहाय नोंथांमोन बयनिसिमबो आसा खालामनानै थाबावबाय ना मा बुङो शिब नंगौ आं गिबियावनो जोंखौ हेफाजाब होगिरि बिथांमोनखौ एकदम खुलुमनाय जासिहरबाय जोङो नोंथांमोननि अननायावनो जोंनि साननायखौ जों दा जाफुंहोनो हादों जे जों बाहाय जेरावहाय दैबानानि प्रब्लेम जानानै दंमोन बाहाय जों थोजासे नङाब्लाबो जोंनिफ्राय जों एसे हानायखिनिखौ जों हैबाय बिसोर बिथांमोनाबो गोजोनदों थ' नोंथांमोननि अननायावनो जोंबो बेखिनि हाबाखौ मावनो मोननानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो फिन खेबसेबाव बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय आरो इयुनावबो जोंखौ बेबायदि हेफाजाब होलांगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय आरो गोजोननाय जासिहरबावबाय एसेनोसै थेंक इउ एभ्रिवान जों नोंथांमोनखौहाय उननि समफ्रावहाय आरो बेबायदिनो खेमसेबाव हेल्प खालामबावगोन होननानै आसा खालामनाय थाबाय खेमसेल' नङा जेनेबा बार थांबाय थागोन आरो कन्टिनिउ मोजां खामानिखौ मावलांनो जों ट्राइ खालामबाय थागोन माने आवगायबाय थागोन आरो मोजां खामानि मावलांनो थाखायहाय बहायबाफोर बेबायदिनो एसे बेबायदि प्रब्लेम ओरै जायोब्ला जों कमेन्टनि गेजेरजों एसे खोन्थाहरोब्ला जों एसे मिथिगोन आरो जोंखौ नाजागोन साजेस्ट खालाम नै जोंनि दाखालि फैसा बक्स लाग्रा बेनोमोन खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि अननायनि थाखाय नोंथांमोननि अननायजोंनो दिनैनि बे जोंनि खामानिया जाफुंसार जादों बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर ओरैहाय सासे उन्दुलांगासिनो दङ नै उन्दुवाखै साला रायखोमानांब्ला सेस जानायमोन बे गांजेमानि फंबाय मुलुग
बिसोरा उन्दुनो मोनाखै बिसोरबो गोबां खस्थ' खालामबाय खालामदों जों माने जों एखेखा नालाय जेन हक थेवबाबो जों बिराद मोजां रेसपन्स मोनदों बयनिफ्रायबो दे एसेनोसै हरनायनि थाखाय बयखौबो खुलुमनाय थाबाय होमब्ला न'आव थांबाय थानायसै लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव मोजाङैनो लोगो मोनफिनगोन होननानै थेंक इउ जय बर'नि जय